जै बरा खारे नै ओमफ्राय नै बेयो जिबौ दे जिबौ वा दुगैखांनानै जोङो ज' ब्रादारजों आंजों जोङो स्ट्रीट फुड एक्सप्लर खालामनो नागिरबाय दा नोंथांमोननो देखायनोसै मा मा जाग्रा मुवाफोर मोनगोन स्ट्रीटआव नायबानो जाबाय नै अमाया नै मासेयैनो हाखावनानै रस्टेड खालामदों मेजेमा गजोबखाबाय गैला सार्कलजों चटनिया बे नै अमा बिबुफ्रा अमा खोमा अमा सालाय हांसो नाथाय गोदैजोबसो बेयो अमाया नै सेरसेयाव $5 जाहैदों $5 मानि लाइक 400 अलमस्ट बेयो मोसौ बेदर $10 जाहैदों सेरसेयाव boneless $10 मानि 800 rupees per kg बिराद एक्सपेन्सिभआनो नै जिबौ बिला बिखा बिख्लो बेयो quail bird दाउ बेयो हांसो नै बेबो हांसो बेयो दाउ बिराद गरमखा नै चारकल सावनानै हांदों नाथाय गोदैसो जाजाया बेबायदि रेडि संखानाय जेरावबो मोनो स्ट्रीटआव आं बेखौनो जाबाय थायो बे अमा बेदर मानसिफ्रा बयबो बायफैयो आरो न'आव लानानै जाफैयो नै नाखौ माबायदि हांदों संख्रि फुननानै बिगुरबो गारा बिसोरो ओरैनो हाङो नै नाया बाहायबो ना जेरावबो नै जानाय लोंनाय quail birdआ नै बाहायबो कमन जेरावबो मोनो दाउ आथिं दाउ गांखं नै गोदोनाखौबो फानदों हांसो माबायदि हांदों नै ओरैबायदि गरमखा बे मेचिनजों कानेक्सन माने फिदिंबाय थायो अट'मेटिकलि नुवाखै हांसोखौ माबायदि हांदों बाय हांबाय सिङाव सोनानै दोनबाय नै रटेट जाबाय थायो मेचिनजों नै अमा गोरलै मासेनो हांनाय अमा फिसा जात आथिङा नै पिक्सारा नै बेलाय नै पिक्सारा नै बाहायबो हांसो अमा खोमा अमा सालाय अमा भान्दार बिबु दाउनि खर' गोदोना नुवाखै हांसोनि आथिं दाउनि आथिं गासिबो माने फानजोबो गारा बेखौ माबायदि हादों नुवाखै दानदों गासिबो गारा वेस्ट गैया हाखाजोब गासिबो रांजोब जोंनासो रोङा कास्टमार कि कास्टमार बेयो अमा बेयो मोसौगोन गासिबो मिक्स गासिबो अमा मोसौ दाउ ओमफ्राय नै बाहाय खोमा अमानि खोमा ओमफ्राय नै हांसोनि ना दाउनि जाखो बियो गोदोना खर' गांखं quail bird गासिबो वेस्ट गैया हांसो दाउनि आमाय थुल रुनायसो जेबो गैखाया जिबौ
बिबुआबो रुनाय बेनिफ्राय नै गांखं बेबो रुनाय दाउनि आथिं बेबो रुनाय बेबायदि जायो गारखाया मोनफ्रोमखौबो फैसाजोब अमा बेदरखौ नै माबायदि संदों अमा बेदरा दै स्लाव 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 फुदुंफिनबाय What is this? fish yeah, and fry नै अमा बेदर बेबो मोनसे or मा मैगंजों संदोंथाय जानो लुबैबाय Chicken soup. chicken soup oh fish soup Kopi fry yang mobil. ना मागुर ना बायदिसिना एवनाय नै गोमोथिंखौ एवगासिनो दं गोमोथिं थावआव माबायदि एवदों नुबायना गोमोथिंखौ बियो सखागोन गोरलैया बेनिफ्राय बियो कुइल दाउ कुइल एम्बुआ नै बाहायबो बिगुर बुखुआलासिनो डाइरेक्ट थावआव एवनाय ओमफ्राय नै बियो जिबौ दे जिबौ वा सिंखावरि सेंग्रा गोमोथिं गांजेमाया नै गांजेमाया जानो लुगैलायबाय गांजेमाया आरो नै एम्फौआ बाहायबो नै गोमोथिं एम्बु सेंग्रा गांजेमा सखा कुइल दाउ एम्फौ गोमोथिंखौ एवगासिनो दं नै साम'खौ माबायदि खालामदों खफ'जों रुदों नै खांख्राइ आरो बे साम'खौ मारै जायो जाखो नायनाय ओरैबायदि फिसा मारै जायो जाखो बे साम'खौ नै सिंखावरि नाथुर एम्फौ ना फिसा सेंग्रा एम्बुआ बिगुरैनो मानि एवनाय बेनिफ्राय नै गोमोथिं बेबो गोमोथिं बियो ना जाबाय नै नाजों ओंखामजों आंनिया दाउजों अमाजों मिक्सार जादों फाग्ला बेसेबां लागोनथाय जाग्रोनोसै जानानैसो खिन्थानोसै बेसेबां लाखो खामा जाखांबाय मोनानि जानायखौ राङा लादों $1.5 6,000 रिल गुबुन जायगायाव मानि $1 आवनो मोनजायो बाहाय $1.5 लाबाय मानो होनबा मानि क्वान्टिटिखौ बुरजा होदों बे ब्रादारखौ हस्टेलाव लोगो मोनबाय बेनिफ्राय सानैजों बेरायलायबाय दिनैबो एसे टाइम पास जाबाय अब्ला भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय नोंथांमोनखौ लोगो मोनबावसिगोन फैगोन भिडिअ Peace and say Jai Boro Harini. Jai Boro Harini. Yes, once again. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Yeah, Jai Boro Harini.